हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों लोगोसे मोनसे दुखुनांथाव रादाब शेयार खालामनो नागिरदों। बाहाय जोङो दाख्लै साननैसो सिगां चिरांनि बेंटलाव जानाय मोनसे दुखुनांथाव आरो मुगैथाव काहानि मोनदोंमोन। आरोबाव मोनसे क'क्राझाराव नै साननि उनावहायनो आरोबाव मोनसे दुखुनांथाव आरो मुगैथाव खामानि, सोंखारिजाथाव खामानि जों नुनो मोनबावबाय। दा बेयो नाथाय एसे आलादा, आरो बे जाथायाव नोंथांमोननो मोनसे जोंनो मेसेज खालामनानै होदों जे सोरनिबा माबा मोनसे जेंना जानाय, बाहाय जुदि सोरबाया बिथांमोननि जेंनाखौ खोनासंहैनो, सुराल लाहैनो एबा माबा मोनसे जेंनानि सायाव सुस्रांना होनो जुदि आखायाव लादोंबा बा सानदोंबा, बेखौ टटेलि गारनाया मोजां होननानै नै दानि बे मोनसे जाथाया फोरमायदों। मानो होनबा जुदि नोंथाङा बेबायदि खालामोबा, सोरनिबा दायखौ सुस्रांनो थाङोबा, सोरनिबा दावराव जुदि बिथांमोनखौ नायनो थाङोबा एबा सुस्रांनो थाङोबा, नोंथाङासो खैफोदाव गोग्लैगोन। बेखौ नैबे मोनसे जाथाया फोरमान खालामनानै होदों। माने दानि जुगा बेबायदि जुग नङा होननानै जोंनो फोरमान होनाय जाबाय। मानो होनबा दुखुनांथाव बाथ्रा जादों जे मोनसे जाथाय, बे जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन जे क'क्राझार सोहोरजों नांजाबनानै थानाय क'क्राझारनि थागिबि शिबु प्रसाद ब्रह्मआ, बिथाङा आरो बेजों लोगोसे थांफादोंमोन सासे अशक बर'। दा बिथांमोनहा बैहाय गावसोरनि खाथियाव मोनसे दावराव दावसि जानाय सिनाय मोनै मानसिफोरखौ सुराल लाहैदोंमोन होनदों खौराङाव फोरमायनाय बादिब्ला। आरो सुराल लाहैनायावनो नाथाय बिथांमोनखौसो दाय खालामदों, आरो बिथांमोनखौ उनावहाय बै दावराव दावसि जानाय मानसिफोरा खाबु लानानै देगारजों सुफैदों। आरो बेयावनो बिथां शिबु प्रसाद ब्रह्मआ जेबो दाय गैयालासेनो जिउ गोमानो गोनां जादों होनदों। आरो बेजों थांफानाय अशक बर'आ, बिथाङा गोख्रोमै जोखोम जानो गोनां जादों। दा बे बाथ्राखौ फोरमायदों। आरो खौरां मोननाय बादिब्ला बेखौ सुथारग्रा दायनिगिरिखौबो हमनो हाबाय। दा बिथाङा जादों दायनिगिरिया दिपु नार्जारी। बिथांखौ सिनायथिनानै होनाय जादों। नोंथांमोननो गासैखौबो स्क्रिनशट होनाय जादों बिथांमोननि खौरां बिजोंफोरनि, आरो बिथांमोननि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों। नोंथांमोना बेजों थानानै नायनांगोन। आरो बिथां दायनिगिरिनि आखाइयाव जोखोम जानाय सासे सुबुं जिहेथु अशक बर', बिथांनि स्टेटमेन्टबो दङ। नोंथांमोनहा बेखौबो खोनासंनो हानाय जागोन, डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। दा खोथाया जाहैबाय बेसो, जोंनि दानि समावहाय जों रावबो रावखौबो सिनायनो हाया, एबा रावनिबो गोसो सिङाव मा दं, साननाय दं, बेखौ जों हमनो हाया। दा बेखायनो बबेबा मोनसे सोरनिबा मोजांनि थाखाय बा सोरनिबा माबा मोनसे जेंनाखौ सुस्रांनो थाङोबा माबादि गावनि जिउखौसो बावनो गोनां जायो नुबाय। दा जोङो अब्ला माबादि जुगाव दङ, बा जोंनि मानसिफ्रा दा माबादियाव थासारियाव सफैखो, एबा जुगा माबादि खारबोगासिनो दङ, जों बेखौ हमनो हानाय जादों। दा आसा खालामो जोङो आरोबाव बेबायदि उनफ्राव बेबायदि खौरां नुनो मोननाय नङा। नाथाय दुखुनांथावा बेसो, दानि जुनाव जोङो गावजों गाव हेफाजाब होलायनाया बाहाय बाददो। सोरनिबा इनाय, सोरनिबा जेंना, बेफोरखौ सुराल लाबाबो दाय, माने बुंबाबो दाय, रावबो रावखौबो बुंनो मोना। गावबागाव सोलिनांगौ, बे बाथ्रायासो जोंनाव दा नुजागासिनो दङ। नाथाय गोबाङानो साननो हागौ जे नोंथांमोनहा, बिथाङा मानोथो मालाय दावराव दावसि जानायाव थांनो नांगौ। दा बे मोनसे गोबाङानो सानदों जानो हागौ। नाथाय बाथ्राया बेसो, दावराव दावसि जानायाव थांगौमानि थांनाय एबा माबा मोनसे बुंनायावनो जुदि जे बिथांखौ बुथारनांलायगौ, बेथ' नङामोन। दा बे मोनसे बिराद गिदिर सोंखारिजाथाव आरो दुखुनांथाव आरो लाजिनांथाव जाथाय। जेखि जाया मानो दायनिगिरिखौ पुलिसा जिहेतु खाबाय होनदों। दा जियानो जाया, बिथाङा आयेन बादियै साजा मोननांगौ। आरो बे साजाया जेब्लाबो जाहाथे फिन जाबावा, आरोबाव गुबुना बेखौ नुनानै सोलोंबावा, बेबादि बेनिफ्राय बेखौ नुनानै जाहाथे गिनानै थायो। दा बेबायदि मोनसे ओरैबायदि गोब्राब साजा होनांगौ, जायखौ आयेननि गेजेरजों लानो हानाय जायो। बेखौ जों साफ्रोमबो नारसिननांगोन। गोजोन्थों।